everyone, welcome back my channel. नोंथांमोन बयखौबो आरो आंनि खारा नार्जारि YouTube चेनेलाव मोनसे फिन आरो बरायहरनाय जाबाय। स' आं दिनै सासे लोगोनाव आनारस जानो थांनो नागिरदों। नोंथांमोननो देखायगोन, नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव। थुदो अब्ला लोगोफोर। दा रुमनिफ्राय ओंखारबाय आङो, थांसिगोन। बिराद अखा हागासिनो सानथाम सानब्रैसो, लामाफ्रानो थाबायजालायला। सासे उन्दै गथ' दङ, बेनो लादु बा मेथाइ लानानै थांनांगोन। दस्रा मेथाइफोरखौबो जालाबाया, बे सिङाव क्रिम थानाय बेखौसो जायो। बेनो बैखौ लांसै, बेयाव सिङाव क्रिम दङ, बेखौ जायो आरो बेयो। दायो आङो थांगासिनो दङ। फैनानै फाइनालि जोङो आनारस जानो फैनाय न'आव जोङो मोनफैबाय। बेनि न'आ नायलांबाय थादो। जोङो मोनफैबाय नै दा। मा लादु बियो? बे लादु जानाया जाया, लादु लाबोदोंथ' आं नै लादु जायो दा? लादो। ऐसा मा दं नायसाय नै, जा लादो दे लादो। दहाय बिबियान जयाबो बिदिनो जादों, आलासिनिखौ नाजावखायाखै दा। मा बिलाइ? बे जायोना जाया बिदिखौलाय? जायो दा? मा जादों नानि, मा जादों? बोरै हानजा हानजा हा। आनारसआ बेनो नै थाइथाम दङ। थाइथामखौथ' जाजोबनो हानाय नङा, थाइनैसो जानोसै। देन्थाखौ सिफायबाय आङो, ओमफ्राय बेखौ लेबसिगोन। नोंथांमोना नायनानै लानो हागोन लेबनायनि फर्मुलाखौ, माबायदि लेबनानै जानांगौ। दा आङो बे जि सायावनि बिगुर बेखौ आङो लेबगासिनो। बै सिङाव गोसोम गोसोम थायोना, बेखौ लेबख्लाबनानै बेबायदि गारजोबनो हाया। बेबायदि लेबख्लाबोब्ला बिराद खम मोनजायो आरो मोदोमखौ। नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि लेबगोन दा। दा आङो बे जि सायावनि बिगुर आं बेखौ लेबखांजोब्बाय। जों बे गोसोम गोसोमखौ लेबख्लाबनानै गारजोबनो हाया, जुदि बेबायदि गारोब्ला बुहुद खम मोनजायो आरो मोदोमखौ। जोङो बेनिखायनो बे जि गोसोम गोसोम थायोना, बेखौ बेबायदि हाख'नानै गारोब्ला साबसिन जायो। नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायनो हागोन, बेबायदि ओरै हाख'नानै जायोब्ला साबसिन आरो। बे सुफोरखौ बख'जोबनांगौ, बे गोसोम गोसोमखौ, होमब्ला जानो मोजां जायो। आरो जुदि दाबाजों लेबबाय थायोब्ला बुहुद खम मोनजागोन, बेसेबां लेबनानै गारनांगौबा। बेनिखायनो बेबायदि हाख'नानै जानाया साबसिन। सोरबाफोर रोङाब्ला मोजाङै नायनानै लानो हागोन नै, बेखौ माबायदि हानांगौ। लेबखांजोबनानै हाख'नानै जोंना आनारसआ बेबायदि जाबाय नै, बुहुद साइज नुयो।
दा जों बेखौ हाखावबाय हाखावनानै थुख्रा थुख्रा ओरैनो फिस खालामसिगोन आरो बेखौ ओमफ्राय बै माजा होनो ना मादा होनो बेखौबो गारनांगौ बेखौ गाराब्ला बबेबा आनारसआ माननो नागिरो बेयाव बानलु बाथोन दङ नै बेखौबो जोङो होफागोन आलौगोन ना आलौआथाय दा हानानै जों हाखांजोब्बाय थुख्रा खालामबाय जोङो दा बेखौ बानलु संख्रि लागायसिगोन आरो एसे टेस्ट मोनजानाय बायदि आरो जोङो बेखौ साम'जों जानाय नङा नैबे औवा सैगासिनो दङ नै औवा फिसानो गोफार खालामदों बेजोंसो जोङो थुयै जागोन साम'सनिफ्राय साबसिन जायो आरो मोजां नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो दा जासिगोन सोरबाथ' बिराद लुबैबाय जानांगौ लुबैदोंबा बायनानै जानो हागोन दखानफोराव मेरला मोनो आनारस बिगुमाया नैबे बिथाङानो बे गस्ला गोजा गाननाया बहुद दङ बोसोरफ्रोमबो जाफैबाय थायो जोङो बिथांमोनावनो बेयो आनारसनि बिदैमोन होखायो लोंनाया लोंनांगोन बेखौबो गारनो हानाय नङा लोगोफ्रानो बिराद मिनिना होबाय थायो गन्थंजोंसो हाबदोंसैमोन नुजानायनि जाबाय दे लाइटजोंलायखायो उनि जाजोबनो बे बानलु बिदैखौ लोंजोबदो ना दे है ना हाला जोबोद